खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 1 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, नखराव गोजोन फैगोन, बयजोंबो अनज्लायनानै गोरोबलायनानै थानो हागोन, मोजां सान। वृष राशि, गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइ मोनफुंनो हागोन, गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन, जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। मिथुन राशि, सोरबा सुबुंनि हेफाजाब मोननायाव गोजोननाय फोरमायगोन, जिउआव दावगालांनो हागोन, मोजां सान। कर्कट राशि, गिदिर जाब्रबथाय जानो हागौ, गोजान जायगाफोराव दावबायहैयोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, जेंना गोनां सान। सिंह राशि, आनजादाव उथ्रिसारनो हागोन, नखर आरो समाजनि सुबुंफोरनि थुलुंगा होनाय मोनगोन, जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। कन्या राशि, बेसेनगोसा मुवा बेसाद गोमाजानो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गाहाम, जेंना गोनां सान। तुला राशि, खाबु गोनां सान, फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन, गावनि आरो नखरनि गोनांथिखौ सुफुंनानै लानो हागोन। वृश्चिक राशि, नखरनि थासारिया गोग्लैसोगोन, रां रुफा माइ माइरं जोबस्रांलांगोन, गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। धनु राशि, गोदान गथ'सा जोनोम मोनगोन, नखरनि सुबुंफोरनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन, साना रंजा खुसिजों बारलांगोन। मकर राशि, खामानि मावनो थाखाय गोबां खाबु मोनगोन, गोसो होनानै मावोब्ला गोबां जाफुंसारनाय मोनगोन, मोजां सान। कुम्भ राशि, बिसि फिसायनि गेजेराव दावराव-दावसि नांज्लायनाय जानो हागौ, सानै-हयै बाथ्रा बुंनाया गाहाम, जेंना गोनां सान। मीन राशि, गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, सानै-हयै आगान सुरनाया गाहाम, हेंथा गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।